खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 22 मे 2023 बाराय जाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। उन्दै बैसोनि हिनजावसा गथ'खौ किडनेप खालामनानै जुलि खालामनायनि जाहोनाव 25 बोसोरनि जोबथेसालिनि साजा मोनदों। हाइलाकान्दियाव सासे 30 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा सासे 13 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ किडनेप खालामनानै लांनानै थांनाय जानुवारि दानाव जुलि खालामनायनि जाहोनाव बिजिरसालिजों 25 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावजादों। साजा फोसावजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बिजय बिन। रिपर्टनि बायदिब्ला बिजयआ हिनजावसा गथ'खौ गामि साखाथियाव मोनसे फांसन जानाय समाव किडनेप खालामनानै लांनानै जुलि लादोंमोन आरो पुलिसजों मिथिजानानै थांनाय 2022 मायथाइनि जानुवारि दानावनो एरेस्ट खालामजादोंमोन। अदेबानि 16 जानुवारियाव पुलिसजों एरेस्ट खालामजानानै जोबथेसालियाव दोनजादोंमोन। दा आरोबाव बेखौ बिजिरसालिया 25 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजाखौ फोसावफिननाय जाबाय। आसाम पुलिसआ ड्राग्सनि बेरेखा गोख्रों सिग्रोमनानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामगासिनो दङ। नाथाय जेसेबांनो हमदों एसेबांनो ड्राग्स फालांगिरिफोरा बांगासिनोबो दङ। बेबायदिनो आसाम पुलिसआ हाजो ओनसोलाव गोख्रों सिग्रोमनानै ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय पिंकु आली, राजुल आली आरो आबेद आली। 3बो मुस्लिम फालांगिरि, अदेबानि मुस्लिम मानसि। अखा फैदों, सारअन्थाइ फैदों। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनी ओनसोलनि मंगलियानाव गिथाव बाथाव सारअन्थाइ गावनायजों सासे बर' सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। थैनाय बर' सुबुंनि मुङा जाबाय लिरथुमगोरा बसुमतारी, 42 बोसोर बैसोनि आरो बिथाङा मैया बेलासिनि 1 रिंगासो समाव दुब्लि बारियाव खान मावबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। मख'नो गोनांदि जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां अखा बांखा आरो सारअन्थाइ फैगासिनो दङ। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। नलबारि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हारिपुराव मैया फुंनि समाव सासे बाइक सालायनानै थांबाय थानाय सुबुङा हरखाबै कन्ट्रल गोमानानै मोनसे हाखराव गोलैलांनानै जाब्रबथाय जानानै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय आसमात उल्लाह आरो बियो बरपेटा डिस्ट्रिक्टनि थागिबिमोन। आसाम पुलिसनि एसआइ जुनमुनि राभा बिथांखौ गावसिनि मानसिफोरानो, अदेबानि आसाम पुलिसनि माखासे बिबानगिरिफ्रानो बुथारमारदों नामा? नङाबा आसाम पुलिसखौ बे समावनो, अदेबानि नगाव आरो लखिमपुर जिल्लानि एसपि आरो कनस्टेबलफोरखौ मानो सोलाय सोल' खालामखो? बेखौ लानानै रायजोफोरा सोंथि फैदों। नाथाय दासिमाव जुनमुनि राभा बिथांखौ सोर बुथारखो ना ट्राकआसो बुथारमारखो बेखौ सिबिआइसो मिथिसिगोन। बे समाव सिबिआइआ नायबिजिरगासिनो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।